Hello guys, जोङो दायो गारिगिरि सावजा फैदों दैमायाव दुगैनो फैनायनो बिराद गोथाव मोनो जों गोदो उन्दैयाव बेखौ नोगोद जायोमोन नै मोनसे साखिनायसै र' नै साखिनायसै बरिया गोदो उन्दैयाव बेखौनो थैफ्रामना लायनायमोन जों मालायनि खावनोसो हरला बरिया गोथाव नोंथांमोनाबो सावजा जोंना दा जोब्बाय सावनाया जासिगोन जों नायदो ओइ सिथाबा बेदोंदों नै मोनबाय बरिया जाबाय नैबे जाजाबाय नैलाय अराव सावनानै नै बारा राथ'वाखैमोन ओमफ्राय बारा मोजां जायाखै जानाया नैबिदि जायो नै गोजा गोजा जायो जानाया बरिया गोथाव जानो नै नोंथांमोनाबो सावजानानै जालाय नाय ओरैबायदि मोनजायो मिथिगोन Dikona deh, dulu. Boriya yuk. Yang mana dah ini gotoh sih menjadi ya. Boriya. Nih, bebas ada rasa kan. Nih bisa nggak? Bisa nggak? Ini boriya kita punya. Akhir biarnya di beli ini. Ini kamera low quality le, kan pada macam mana? Mana maksudnya bukannya? Samsungnya. Boriya kita habis babi pasal kaya ya. Jangan naik. Boriya kita kak. Belum jauh saya mah. Capek dia jago belum jauh. Zira dia semua zira. Jangan lupa nanti capek terus jauh. Ya, hanggar plan yang gue jak mau thay. Korban kau nanti anamu. Duin chơi được chưa? Duin nó phải nặng hư phải vậy. Cái đồng thắt nó rộng. Cái đây già thế này hư vậy không? Chị bạn. Bùa đấy cái đồng. Giờ thân lui là mà. Mai cái đồng. Bùa đấy thích gì nữa? Ai vậy? Nè, đi mẹ nè. Dali ewnay जानाय ख्रुइ सावनानै जानाया गोथावसिन एवनानै जास्लायस्लाय हम दा सावनानै दा बरिया गोथाव नै दालि गिदिर दे दालि गिदिर ओरै दैमा दं बैयाव मानसिफोर दुगैयो बैयावबो दुगैयो ओरैजाय बैयावबो दुगैयो जोंबो दुगैनो फैदों नै थफ्ला थफ्लिया Chẳng người thế chẳng là đấy cả đấy ạ ai sẽ đến được ra không vậy bùa đấy cái thùng đấy đường ra đuôi chứ cái lá ra không phải không đuôi chút phải cái đấm ra rồi chồng béo nó phải con mà này cơ thùng là mình là cái ra với chừng sòng này thôi đuôi này đấy ngon sẽ được nhưng mà hoa sang chưa đâu ở đây mà vào mua để bạc xin mà thôi lại là hàng cái lần với bác lẹ Chẳng nên ta là bên đấy bùa đấy cái thằng bán này giá với đừng xe slim khăn như vậy đừng đã ra khăn đấy vừa cái hình gì này hàng cái rất rồi bên trái này thưa chứ người lạ này giá như vậy nào một lấy của mình này nên nào một cũng đã để mấy đã booster kìa na chừng mà là phát chặt chứ
जाखांजोब्बाय जों गैला थोआसै बरिया गोथावना थोआसैनो आयै मासि गोथावमोनलै गैला नै नागिरबाबो जेबो मोनला नै मोनसेबो मोननाय गैला नै जों दा दुगैनोसै जों जाखांबाय सिखारनोसै दा दुगैनोसै बैयाव दुगैगोन जों नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो औ दिबारसै आं टिभिनि मोजां हमथाव जायालै आखिजों संनांसिगौ र' मबाइल बे दैखौ बारनोसै बारनानै बैयाव दुगैनोसै जों बेयाव बारा मोजां नङा दैया थांगोन आंना दं साइज नुबाय फाखाजान दैमा होनो बेखौ सेन्देल गानसै सेन्देल औ सोर सोर दैमायाव दुगैनो मोजां मोनो कमेन्ट खिन्थाहर आं हले बरिया मोजां मोनो दुगैनो दैमायाव गोजां बोथोराव गोलोम बोथोरावबो दुगैयो गोजां बोथोराव साबसिन मोनो आरो नोंथांमोना सोर सोर दैमायाव बरिया नाङो दुगैनो कमेन्ट खिन्थाहरबानो जाबाय अके सोरबा सोरबा दुगैनो दंफैयो नै दुगैनोसै जों दा हेलौ गाइस बिथांमोना नै माबा लेवरा फेथेनो नागिरदों नोंथांमोननो देखायगासिनो नायबानो जाबाय होबाय जोंहा लागायबाय बै सिगाङावनि सासे खेबग्राया औ शिट दंगला मागौलै होला नै बिथाङा होलायनो नागिरसिगोन होसिगोन आसला होबाय हनै बेगजों थैगोनलै थैगोन मोजां हो फाग्लाफोर थैगोन लासै होनोसै थैगोनलै फाग्लाफोर मोजां नै बिसोर लेवरा फेथिं नागिरदों नै हेलौ गाइस दुगैनोसै आङो दायो नै बेयाव बरिया नै जाबायलै दुगैखांबाय गाइस औ दुगैखांबायलै बारा दुगैसाया मोनाबाय जाबाय नै गुबुंजोब्बाय दैया सानानो हाबलायसै दहायनो फैदोंमोन जोङो दालि सावजाबाय मा सावजाबाय बरिया गोबाव जाबाय दुगैनोसै थांसै होनदोंमोन दैमायाव दुगैबाथाय जा गोबाव दुगैसै थायो दालिबो सावजालायबाय इन्टारेस्ट नाङो दैमायाव लोगोफोरजों जमा लोगो मोनोना एसेनोसै होनबा दिनैनि भिडिअखौ ब्लगा एसेनोसै जमा जोबजासिनो थाखाय बाय